खुलुमबाय बड'लेण्ड अपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट अपडेटआनो जाहैबाय पबित्रा बसुमतारिया 78 जौखोन्दो लाखिनानै देग्लायनि नीट आनजादाव उथ्रिसार जानो हादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव दखरा एबसुनि बेन्दोंआव थानाय सुदेमपुरी गामिनि थागिबि प्रदीप कुमार बसुमतारी आरो बिमा मिरिया बसुमतारीनि अनजालि फिसाजो थरायना पबित्रा बसुमतारिया नेशनेल टेस्टिं एजेन्सिजों खुंजानाय देग्लायनि थामहिनबा 2020 मायथाइनि नीट आनजादखौ कचिं लायाब्लासे 720 नाम्बारनि आनजादाव गासै 315 नाम्बार लाखिनानै थामहिनबा 78 जौखोन्दो लाखिनानै उथ्रिसार जानो हायो। मख'नो गोनांदि बिथाङा मेट्रिक आनजादखौ 2018 मायथाइयाव जोंमा बर' फरायसालिनिफ्राय बर' बिजोंजों फरायना गासै 89.9 जौखोन्दो लाखिनानै गोजौसिन गेजेरारि थाखोनि आनजादखौ 2020 मायथाइयाव क'क्राझार UN एकाडेमि फरायसालिनिफ्राय बिगियान आयदाजों फरायना 88 जौखोन्दो लाखिनानै उथ्रिसार खालामनो हादों। बिथांनि जाफुंसार जानो हानायनि खौरांखौ मोननानै पाटगाव दखरा एबसुनिफ्राय खौरां लाहैनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनाय जायो। नैथियाव दङ आसामनि हा खोन्दोनि सायाव नोजोर मिज'रामनि दुथांफोरा। आसाम आरो मिज'रामनि सिमना लाइलापुर ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। माखासे रायजो राजाफोरा ज' जादों मिज'फोरजों जुजिनो। बे समाव आसामनि खमैबो 3 किल'मिटार जानथायसिम मिज' दुथांफोर आरो मिज'राम आयार बेटेलियनफोरा आवग्रिनानै दं। आखाइ आखाइ हाथियार लानानै मिज'राम आयार बेटेलियन जवानफोरा साग्रिद जानानै दं, जायनि थाखाय सिमना ओनसोलाव थानाय आसामनि रायजोफोरा बिग्रायखांनायजों लोगोसे पुलिस बिफाननि सायावबो रागा जोंनाय फोरमायदों। मानोना आसाम पुलिसफोरा मिज'रामनि हेंथायै जेबो खालामनो थि गरन्थ लानाय नुवाखै आरो लोगोसे जायगानि MLA आथिखाल मन्त्रि परिमल शुक्ल बायदिनि सायावबो खुद्रिनाय नुनो मोन्दों। थामथियाव दङ गुवाहाटीआव CCTOEनि बानजायनायाव जर'खा राजखान्थिनि जथुमा। मैया 18 अक्ट'बर खालि गुवाहाटी नोगोरमा मासख'वानि आसाम कालचारेल ट्रास्टनि न'ब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों CCTOEनि बानजायनायाव आसामाव थानाय गासै ट्राइबेलफोरखौ लानानै मोनसे जर'खा राजखान्थिनि जथुमा लानाय जादों। बे जथुमायाव ट्राइबेल माहारिनि थामोनथा आरो राजखान्थि मोनथायनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। ब्रैथियाव दङ खोला भारताव जोब जोब अखा, सा 50 सुबुंनि जिउ खहा। हादरनि खोला फारसे थानाय माखासे रायजोफोराव थाथ'नाय गैयै अखा हानायजों गामि नोगोर लोमसावना गोबां खहा जानांबाय। थांनाय माखासे साननिफ्रायनो जोब जोब अखा हानायजों तेलेंगाना, आन्ध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्रआव गोबां अखा हानायनि जाउनाव थासारिया साननो गोनां जादों। ओरैहाय तेलेंगानानि राजथावनि हायद्राबादाव थाथ'नाय गैयै अखाजों दासिमाव सा 50 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे रायजोआव खमैबो 6,000 कोटि रां खहा जानांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दङ सिमलायाव हरखाब जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 127 नं राजा लामानि अनसलियाव एबा भुटान हादरसिम थांग्रा लामायाव सासे भारतीय सान्थ्रियाव साख्रि मावनाय धर्मेश्वर कछारी मुंनि सुबुंनि जिउ खहा जायो। सुलुङाव मिन्थिनाय बादिब्ला धर्मेश्वर कछारीजों गामिनि सासे लोगोआ बाइकजों थांबाय थादोंमोन। हरखाब बिसोरनि बाइकआ गंसे बोलेर' गारियाव सौदावहैयो आरो लोगो लोगोनो धर्मेश्वर कछारीया जिउ गोमायो। बेजों लोगोआव थांफानाय लोगोआ गोब्राब जोखोम जायो आरो बिखौ देहा फाहामसालिसिम लांनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला धर्मेश्वरा साख्रिनिफ्राय सुटि लानानै न'आव फैदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।